खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 मे 2020 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां। बयजोंबो गनायजागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मोजां साननो रोंगोन। गोसोआव सोलो आरो बोलो बांगोन। सुथुरा जेनगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव जोबोर मोजां। गुबुनखौ बोसोन होनो हागोन। गोदान खामानिखौ दिनै जागायनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। रांखावरियाव जोबोर मोजां। जेनिबो आंखाल जानाय नङा। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङै थागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मोजां थांखि लानो रोंगोन। गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां। समाजाव मान मोनगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायजों अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। जेखि खामानिखौ मावा मानो बिनि मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जेबो आंखाल जानाय नङा। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायजों अनलायगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंग्रुनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोदान लोगोजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां। नखराव सोरजोंबा एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। खरसायाबो बांगोन। फालांगियाव मोजां। बबेबा खामानिखौ मावफुंनो थाखाय हाखु दाखु खालामाब्ला मोजां। सोरबा रोंग'सानि हेफाजाब लानांगोन। देहाया मोजाङै थागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। अनलाइन फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोब्राब हाबाखौबो दिनै गोरलैयैनो फोजोबनो हागोन। सोरनिबा हेफाजाब मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन।
सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां, रांखावरियाव जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गोसोनि बोलोआ बांगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन, फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, रांखावरियाव मोजाङैनो थागोन, फालांगियावबो जेबो रिस्क लायैआनो गाहाम, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसि फिसायजों अनलायगोन, समाजाव मान मोनगोन, गुबुननि थाखाय बारा रिस्क लायैआनो गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै मोजां खौरां मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, अनलाइन फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, जाहाथे गावबा गावनि सानसेनि बरादखौ सानफ्रामबो मोननो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।